इसोरा बेयो फैगौ लकसभा इलेक्सनखौ जोङो एडभान्स जोङो बरायबाय स्वागतम मानो जोङो बरायदों होनोबा जिहेतु जोंनि प्रमद बर' जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जिहेतु बिटिआर सरकार सोलिदों आरो दिनैहाय दोलोनिबो आफादगिरि दिनै केन्द्र कमिटि सेन्ट्रेल कमिटिया जायखौ थांखिया मानो जोङो बेखौ बोजबगोन आरो बेखौ बोजबनानै देरहाहोनायनि खामानिया जोंनि खामानि दिनै चिरां जिल्ला इउपिपिएलनि सिङाव थानाय जोंनि 14 नं चिरां दुवार माने बिटिसि कनस्टिटुएन्सिनि जोंनि ब्लक कमिटिनि दैदेननायाव जिहेतु नैबे मटर साइकेल रेलिया आरो बे रेलिनि गेजेरजों जोङो फोरमायनो सानदों रायजोफोरनो एक नाम्बाराव जोङो फैगौ बिसायख'थिखौ बरायनाय लोगोसेयैनो जिहेतु इलेक्सनाव जोङो बाहागो लागोन जेला बेखौ देरहानायनि प्रस्तुतिया जोंनाव सिङाव दङ आरो जाबाय रेडि जाबाय बेखौनो जोङो मेसेज होलांगोन आरो लामायाव जों जायखौ लोगो मोनो जोङो रायजोफोरजों रायज्लायलांगोन जिहेतु इउपिपिएलआ देरहानाय खाथां जों ओंखायनो निश्चिन्त भाबै मिनि खुसियै फैगौ इलेक्सनाव बाहागो लानो थाखाय जोंनि 14 नं चिरां दुवारा रेडि जाबाय।